तामुलपुर डिस्ट्रिक्ट BSU नि सिङाव थानाय जोंनि दरंगाजुलि ब्लक BSU बेवहाय जों मोनसे बेवहाय जोंनि BSU नि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे राजखान्थियारि फोसावदिं मेल जों खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ जोंनि जि राजखान्थियारि आयदानि सायाव मोनसे सांग्रांथि होनायनि सायाव जोङो मोनसे बे मेलखौ खुंनाय जादों। जिहेतु जों बयबो मिथिगौ दा जोंना 16थि आसाम बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो जोङो BPF हान्जानि मोनसे राजखान्थि फरायसा हान्जा बेनिखायनो जोंनि BPF हान्जाया जिहेतु बेवहाय NDA हिसाबै जोङो 15था BTC नि सिङाव थानाय 15था जि LAC बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। जोंना BPF हिसाबै गं 11था आरो बेवहाय BJP हिसाबै गं 4था बेवहाय NDA हिसाबै जों बेवहाय बाहागो नांदों आरो दिनै जोंनि बे जिहेतु तामुलपुर बिधान सभा समस्तिया जिहेतु बेवहाय NDA हिसाबै जोंना मानगोनां जोंनि आसामनि जि थांनाय बारनि बिधान सभानि जि अध्यक्ष आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि जि बुंथिगिरि बिथां बिजाथिया बेवहाय NDA नि बिजाथि महरै बेवहाय गसंथादों। बेवहाय जोङो जिहेतु जोंना जोंनि BPF हान्जानि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंखौ बिथोन हरदों दे जोङो जोंनि जि NDA हान्जानि बिजाथि बिथांखौ जोङो बयबो जोङो हेफाजाब होलायनानै जोङो मोनसे बिपुल भट लानानै गोबां भटनि बेबदानाव बिथांखौ जोङो देरहाहोनांगौ। जों बयबो मिथिखाबाय जोंनि रायजो राजाया थांनाय 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि गेजेरजोंनो मोनसे पाब्लिक मेन्डेट होदों, मोनसे गेदेर पाब्लिक मेन्डेट होदों जोंनि BPF हान्जानो। जोङो गासै 28था मासि आवग्रिनानै जोङो BTC आव जोङो सरकारखौ जोङो सालायदों आरो लोगोसेनो BPF जों लोगोसे BJP हान्जाया लोगो नांनानै जयै जोङो NDA हिसाबै जोङो दा सरकार सालायगासिनो दं। दा जिहेतु जोंना नैबे बिधान सभा बिसायख'थियाव जोङो BPF BJP AGP हिसाबै जोङो NDA हिसाबै जों बेवहाय बाहागो लादों। दा जोंनाव BTC हिसाबै जोंना 15था जोंना एसेम्बलि कनस्टिटुयेन्सि जोंना माबा दं सिट दं। दा बेवहाय जोंनि BPF निफ्राय गं 11था आरो BJP निफ्राय गं 4थायाव बेवहाय जों बाहागो मोनदों। बेनिखायनो जोंनि नैबे तामुलपुर बिधान सभा समस्तियाव जिहेतु जोंना बेवहाय खाफालाव रायलायलायनायनि गेजेरजों बेवहाय BJP नि बिजाथि हिसाबै जोंना बिस्वजित दैमारी BJP नि सिम्बल पदमफुलनि सिम्बल हिसाबै बेवहाय पार्टिसिपेट खालामदों आरो जोंनि BPF नि सिम्बलाव बेवहाय जोंनि बिजाथि थानाय नङा। बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ जोंनि फरायसाफोरखौबो जों बेखौनो जोङो खावलायो जे जोंना जिहेतु BTC ओनसोलाव BTC सरकारा जोंनि बे ओनसोलाव गोबां माखासे समाजारि अनसुंथाइ हाबाफारि जोंनि BTC हालामखौ जौगाहोनो थाखाय गासिबो थाखोनि मानसिफोरखौ बोराय बेन्थ फरायसाफोर बेबायदिनो महिलाफोर बेबायदिनो बेकार लाइमोनफोर बिथांमोननो गोबां अनसुंथाइफोर होदों जाहाथे बिथांमोना गाव गावखौनो जे सुंथानो हायो थांनानै थानायाव। फैबाय थानाय समाव जोङो जोंनि BTC हालामनिफ्राय जोंनि NDA नि बिजाथिफोरखौ आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव जों देरहाहरहोनानै जोङो आरो गोबां माखासे बेबायदिनो पेकेजफोर रांखान्थियारि पेकेजफोर जों लाबोनो हायो जों बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जोङो बयबो जों BSU हिसाबै जोङो बे बिसायख'थियाव जों मोजाङैनो मोजां जोङो जोंनि NDA नि बिजाथि
मानगोनां बिथां बिश्वजित दैमारी सारखौ जोङो देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्राबाय। जिहेतु नोंथांमोना मिथिखाबाय जोंना थांनाय बारनि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावनो जोंनि जि इलेक्शन मेनिफेस्टो बिपिएफनि जि इलेक्शन मेनिफेस्टो बेवहायनो जोंना फरायसाफोरनि थाखाय एबा जोंनि ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि युथ्सफोरनि थाखाय जोंहा गोबां माखासे स्किमफोर बेवहाय फोसावनाय जादों। जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंना बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय 9 गेरेन्टि फोसावदों आरो बे 9 गेरेन्टिफोरनि गेजेराव बेवहाय लाइमोनफोरनि थाखायबो बेवहाय माखासे स्किमफोर बेवहाय फोसावदों आरो दिनैहाय जों नुनो मोनबाय 5 मास जोबियावनो सरकार दाखांनायनि 5 मास जोबियावनो जोंनि जि हाग्रामा महिलारि सारा जि बिथाङा गेरेन्टि होदोंमोन बे 9 गेरेन्टिखौ दासिमहालागै कमप्लिट खालामबाय आरो बेफोर 9 गेरेन्टिया इयुनावबो सोलिबाय थागोन जेब्लासिम बिपिएफ सरकारा थाबाय थागोन जेब्लासिम हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि सरकारा सोलिबाय थागोन बेसिमहालागै बे 9 गेरेन्टिया सोलिबाय थागोन आरो बेफोराव थानाय जि अनजिमाफोर बेफोरो एसे बारायलांबावनो हागौ आरो बेवहाय जोंना बेनि गेरेन्टियाव होनायनि अनगायैबो जोंना गोबां माखासे सोलोंथायारि बिथिङाव फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय माखासे स्किमफोर जोंनि बिपिएफ सरकारा बेवहाय फोसावदों। जेरैहाय जोंना जि एबारनि मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसाफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हागोन बिथांमोननो गासैनोबो 5 लाख रां होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो जायफोर फरायसाफ्रा एमआइएल बियो बर'बो जानो हागौ एसामिसबो जानो हागौ बा गुबुन जाथिनि जि एमआइएल साबजेक्ट बेफोराव जायफोर फरायसाफ्रा गोबांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जालांगोन बिथांमोननोबो 3 लाख जोंनि बिटिसि सरकारा होनाय जागोन आरो लोगोसेनो जायफोर बिजाथिफोरा एपिएससि इउपिएससिआव बिथांमोना प्रिलिम बा बिथांमोना बेवहाय पास खालामगोन अब्ला बिथांमोननो वान टाइम स्पेशल फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौ फोसावदों आरो बेनि अनगायैबो जायफोर जोंना इन्जिनियारिं पिएइचडि स्कलार खालामनो थाखाय जायफोर फरायसाफ्रा गोसो दं बिथांमोननोबो जोंनि सरकारनिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों आरो बेफोरनिफ्राय जों मिथिनो हायो जोंनि बिटिसि हालामाव बिपिएफ हान्जाजों दैदेनजानाय जि एनडिए सरकार बे एनडिए सरकारा जोंनि फरायसाफोरनि थाखाय गोबां बेवहाय आसनि बिथांमोना मोजां मोजां आसनि लानानै हेफाजाब होगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जिहेतु जों मिथिगौ जोंनि आसामावबो जिहेतु एनडिए जि सरकार जोंनि मानगोनां आसामनि जि मावथि कर्मध्यक्ष मावथि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फरायसाफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय महिलाफोरनि थाखाय गोबां मोजां मोजां आसनि लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बेनिखायनो एबारबो जोंनि आसामाव मोनसे एनडिए दोलोनि सरकारा फैनाया जों रोखा नुहुरो। কথা এই নিৰ্বাচনৰ সন্মুখত আমি প্ৰথমতে আজি ডিষ্ট্ৰিক্ট বিএছুৰ আৰু দৰঙাজুলি ব্লক বিএছুৰ সৌজন্যত এখন সৰু সুৰা কাৰ্যকৰী আমি টেবুল টক কৰিলোঁ। তাত আমাৰ বিভিন্ন ধৰণৰ ইছ্যুৰ আলোচনা হ'ল। ইতিমধ্যে হাগ্ৰামা ছাৰৰ যি 5টা গেৰেণ্টি সেইটো আমাৰ মাজত গোটেই ৰাইজৰ মাজত বিটিচিৰ মাজত প্ৰতিফলিত যে প্ৰথম কথা যে যি আগন্তুক ইলেকশ্যনটো হৈ যোৱাৰ পিছত জিকাৰ পিছত যি 5টা গেৰেণ্টি তাৰ প্ৰথম কাৰ্যটোৱে হ'ব যে 5,000 পোষ্ট আমাৰ বিটিচিৰ সৌজন্যত ওলাব, বিটিচিতে ওলাব 5,000 পোষ্ট। তো এই 5,000 পোষ্টত চাকৰি নিবনুৱাক দিয়াটো ইমান সহজ কথা নহয় যাৰ বিপিএফে আজি এইটো কৰিবলৈ সক্ষম হ'ল। দ্বিতীয় কথা যিখিনি ল'ৰা ছোৱালীয়ে আমাৰ বৰ্তমান উঠি অহা ইউথ
তেখেতসকলে আজি কি হ'ব যিখিনি নাপাব তেখেতৰ কাৰণে তেখেতে এটা ভাল সিদ্ধান্ত লৈছে যে কিছুমান স্কিম যিদৰে আপোনাৰ ধৰি লওক 2 লাখীয়া যিটো স্কিম BOSP এনেধৰণৰ বহুত ধৰণৰ স্কিম আছে তো আমি BOC হিচাপে সকলো ষ্টুডেণ্টৰ লগত মিলিজুলি অনৈক্যৰ মাজতে ঐক্য হৈ আমি চলি যায় যেনিবা সুদূৰ ভৱিষ্যত আমি এখন সুন্দৰ BTC গঢ়িব পাৰোঁ তাৰ আশা ৰাখি আৰু আমাৰ যি ইছ্যুবিলাক পূৰণ কৰে তাৰো এটা আশা ৰাখি আৰু সুদূৰ ভৱিষ্যতে যে BTCত BPF চৰকাৰে এটা ভাল কাম কৰি যাব তাৰো আশা ৰাখাৰ কাৰণে আৰু এইখিনি কথা আমি আজি এই প্ৰেছ মিটত লগতে আৰু আমাৰ যি দৰঙাজুলি আৰু ডিষ্ট্ৰিক্ট BOCৰ মাজত আলোচনা হ'ল এইখিনি কথা আমি আলোচনাত অৱগত হ'লোঁ আমি স্পষ্ট ধাৰণাতে কৈছোঁ যে আমি হৈছে BPFৰ এটা উইংছ বডোলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন তো সেই হিচাপত আমি কেতিয়াও আমি অন্য দলৰ কথা ভাবিব নোৱাৰোঁ যদিও বা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আমি ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হয় কিন্তু আমি বডোলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন এইকাৰণে বডোলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আমি যে আপচু দাদা ভাইসকলে আমাৰ বড়ো জাতিটোৰ কাৰণে ভাবিব আছুই আমাৰ অসমীয়া যিখিনি আছে আমাৰ আছু তেখেতে অসমীয়াসকলৰ ভাবিব আক্ৰাছুই ৰাভাৰ কাৰণে ভাবিব কিন্তু আমি বডোলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হিচাপে আমি সমূলি জাতিটো গোটেই জনগোষ্ঠী আমি যি আছোঁ মিলিজুলি ৰাখাৰ আৰু যে অনৈক্যৰ মাজতে যে ঐক্য হৈ আমি BTC আগবাঢ়ি যাব পাৰোঁ ভাই বন্ধুৰ দৰে বাকী ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ লগত তো আমাৰ এইটা নিদৰ্শ আমি আগবঢ়াৰ বাবে এই BOCটো গঠন কৰি দিছে তো সেইকাৰণে আমি অনৈক্যৰ মাজতো ঐক্য হৈ আমি BTCখনৰ আগুৱাই লৈ যোৱাৰ BPF চৰকাৰৰ স্বাৰ্থত আমি এইখিনি কৰি যাম এতিয়া যিহেতু আমাৰ 15টা সমষ্টিৰ আমি তামোলপুৰ হিচাপে আমি এইবাৰৰ বাবে আমি NDAক ছাপোৰ্ট কৰিম এইকাৰণে কৰিম যদিও বা আমাৰ বিজনী তামোলপুৰ গড়েশ্বৰ আৰু টংলা এই 4টা সমষ্টি আমি BJPৰ হৈ আমি NDA হিচাপত আমি ছাপোৰ্ট কৰি যাম আৰু তাৰ উপৰি আমাৰ যি 11টা আছে আৰু BJPয়ে আমাক PPFক ছাপোৰ্ট দিব সেই হিচাপত আমি এই 4টা সমষ্টিত বা 15টা সমষ্টিটো আমি NDA হিচাপত ছাপোৰ্ট কৰি যাম